मैनाया मालफुवा सावग्राखौ नुवाखै मानसिखौ लोगोफोर दिनैहाय जोंहा ना सारनो नागिरदों एसे दाख्लैहाय ना खौ दोननाय दंमोन ओमफ्राय दिनै सारनानै थारुनजों हख्लायसिगोन आरोना ओमफ्राय लोगोफोर मालफुवाबो बेयावनो नै लावदुमनो आं देखायनि दे सोर खिनायनि जाखो मालफुवाया नै मालफुवा बेयावनो दं नै ओमफ्राय मैनाया मालफुवा सावग्राखौ नुवाखै मानसिखौ आच्छा नोंबो नुवाखै सिजौआ ओमफ्राय सिथुइदि सावानो मा जोंहा ना जानो दोनदों सोरबा ना लाङिनि सावनासो गालांदों मालफुवा बेयाव ओमफ्राय बे ना बोननायाव खिबु सुवाखैथ' सेसखालै औ ना गुरनायखौ मय ट्रेनिं होआ नों ओमफ्राय नोंसिना माजों जागोन नाखौलाय थास' बिबारजों आच्छा ओमफ्राय नोंसिनिलाय माजों जागोन थास' खिलिजोंसो ओमफ्राय नोंसिना क्लेरिसा थाइगिर गोखाजों दे बोदो दे सिङाव दङथ' नाया थिगखोना औ औ नास्राय दं थुरि दं सिङाव बामि दं लामायानो गैया गाफ्राङाबो है दिला थिखोना दङथ' सिङाव सिगिलाबायलाङागौब्रा गावग्राव गुग्रु गानानै ना गोदोनान्दों मुसारि मोखांखौ ओमफ्राय नोंसोर बैनिफ्राय आवलायदो दे औ बैसिम आवलायलांखा हाब्रुखौ ना गोदोनान्दों सिङाव एकदम आवलायलांथार बैसिम बोलांथार बिदि जिं आथिंजों सिगिनांगौथ' बारलाबायगासिनो दङ औ बामि गैया बामि थिखोदो बामिया हाबखाबायो मासेल' लाबोदोसाय नायदिनि मा दंखासैयो लाबो दे थिखांनो हालायखालै दा फुरा दंसै इयाव बामिया दे मा गैया मा गिदिर दा आधा केजिनि बारालाय हाबखाबायो ने बेसेबां हाबखो इयाव आइडिया सुजुमा देगाव गोजाखा ने औ माबासो जागोनदां सेरनैसो ने औ गोजो आयु इलाय हनै देगाव लकेल ना जाहैबाय ओरैबायदि गोथावखा मेजेम ना गिदिरालाय गिदिरबो दं नै इदि मानांगौ जाखो इयो दङ सिङाव एरे दा ओंख्रि मोनस्लाबलायै मावखानायसो दा जानाया ओमफ्राय नायाथ' बुहुद मोनखाबाय ने मैना मोनखाबाय दस्रा गामिनि बायदि दैयाव ओंखारबानो मोना नाया जोंना नोगोद दैयाव ओंखारबानो मोनसोखायो औ सोरबाफोर हमनो गोसोला जोंनिजों फैबानो जाबाय साम' खांख्राइ मोनजोबखायो औ ना ओरैबायदि एभेलेबेल ने दसेल' दैयाव ओंखारनांगौ ने औ आरो मुस्रि मोनसेल'जोंनो नै इदि मोनबाय औ आरो जेखाइ गंसे आरो मोनाबावबायसो ना नै दा बुहुदनो औ नै ओरैबायदि आरोखि ना खबायाव सोबावबायसो